जा मोजां बारदोंनो गन्दरासा मोदोमफ्रु जोबनाय बे खाथियावहाय बे फुरा बिफाङानो बियो सेस बे थफि जोबनाय ना बे गुफुर जानानै थाजोबगोन आरोना नै जा साइजखा बैयाव मोनसे दंबावोसो र' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय नै आं दा थांनो ओंखारलायबाय आरोना ओमफ्रायहाय हाखु दाखुआथ' जाखालायबाय हाखुआथ' जाखायो जाहैबाय होमबा दिनै नायलांबाय थाबानो जाबाय मामा शेयार खालामलांबाय थानोसै आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो लाइक शेयारबो खालामनांगौ कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर आयौ बैयाव आं गन्दराज बिफां मोनसे दंबावो बेखौ देखायबावनि जा साइज नै बेनो गन्दराजआ बेनो बुंफबजोबनाय नै गाहायावनो गारिनिफ्राय ओंखारनानै नै फट'स नुगासिनो इउएन सान्दुङा दिनै गरमा आयौ जालायबाय सान्दुं ओंखारबोबायमोन आं क्लास जोबनानै जिनिस जाग्रासो लानानै थांसै मा लानो आन्दायबाय आङो फिसालायाबो दा थांबाथाय जाग्रा नागिरगोनलाय जाहोननो बादो आङो बायरानि बुस्थु खिन्थु नागिरनानै आरो बोराबो मोनजायाबाथाय राजमा 1 পোয়া মুগ 1 পোয়া আনমল 100 दिनै बन्द जोबनाय सुनिबार नालाय सेटारडे नै आंना विंगार गाखोनांगौआ बैयावनो दङ बारनानै फिथाइसो लांग्रोसै आं सिन्दुरासो ना सिन्दुर हे र' नै गारियाबो खारसै लास्लाबनो हाला आङो गाखोहैग्रोनांसिगोन बेखौ खारग'बाथाय माने 1 घन्टा 1.5 घन्टा नेनांबावगोन आरोना बेनि उनावसो मोनगोन आङो गारिखौनो लान्दांसो गारियाबो र' नै बे दसे साइथिं खाथियावहाय लाखिबावो नालाय बेयावहाय 10 मिनिटसो लाखिबावगोन ओमफ्राय बेयावहाय जायगा दोनलांनानै आं जिनिस लानायफोरखौ दहाय एसे लाखादोंमोन नालाय बेखौ दोनलांथ'नानैहाय दहाय बायस्लाबनो हायै जिनिसफोरखौहाय बायफिनसै आङो बावसो थालिरा बेसे मादै नैबे 60 थाखा ओमफ्राय बे गोथाङा मा होनोमोनलाय बेखौ जरा 10 थालिर हायथा नैबेखौनो लानोसै आं बैखौ होननाय बे एसेल'खौ बेसेबांथाय बेयो औ नालेंखरा दाब लोंग्रा नामा मादै बिदै लोंग्रा नामा एसेल' ए बे स्टाइलानो बिदिनोखा ए औ ए औ 50 थाखा ए ए बिदि स्टाइलखौनो गिदिर औ बे बेसेबां जागोन मादै 20 थाखा मानसिफ्रा थाइखा अफाय मोनो होननानै सोङो बबेनिफ्राय लाबोनाय मादै बियो औ ए गामिनिखा बेसेबां बेयो थाइसेयाव 50 थाखा थाइसेयावहाय ए गामियावनो दंखायो दंनायालाय जोंना नांला औ नांथ'ला बिनि उनाव नै फैबावलायबाय आङो फुजानि दखान माने बायदिसिना फुजानि जिनिस जोबनानै दंमोन नालाय बेखौहाय लांफैलायबाय आङो बेखौ लानानै थांसै आरोना बेनिफ्रायहाय किमान
दै बथलसो लाफैलायबाय आङो थारमाने दै बथलखौनो दिनै लाबोनो बावदों ओमफ्राय ओरैबायदि दै गांखाबायमोन गाङाबाबो माने लोंनो लुगैयो आरोना आङो ओमफ्राय बेखौ बायनानै थांनोसै नै दा गारियाबो हनै लाखिनाय जायगायावनो दंखायो दाबोनो दानो खारथ'वाखै आरोना खारसिगोन दसे उनावनो ओमफ्राय बिदिनो 10 मिनिटसो लाखिखायो आरोना बेयावहाय होमबाबो जायगा लानानै फैनांगौ जायो नङाबा उनावहाय मोननो नागिरा नैबेनो गारियाहाय गाखोनानै लानोसै आङो थांनोसै होमबा दा न' सफैलायबाय न' सफैबाय माने गामि मोनसेलाय आरोना गारि गाखोखांनानै आरो नै टट' गाखोफिननांगौ जालायबाय ओमफ्राय बे टट'जोंसो न'आव मोनहैयो आरोना डाइरेक्ट गारिजों मोनहैया ओमफ्राय टट' गाखोफिननांगौ जायो नै न' मोनफैबाय आं नायनोसै जोंना महासया मा खालामनानै दं आइयो हा मा जादों मा बाय नागिरदों जादो दे न' लादो आयौ नागिरदो बेयाव औ बेयाव नागिरसै नै बेयाव नागिरदो नैबाव नै बेयाव दोननानै नागिरदो दे औ खेवदो दे आयौ दाना नै आयौ र' आं खेवना होनि नैबेखौ मा लाबोदों आयौ मा लाबोयो ए मा लाबो मामि गाबदोंनो आयौ बिदि नङा आं खेवना होगोन हामा मानो गाबखो नोङो मामि नांगौ होनदों ए आयौ हेपि आयौ औ जानायलाय आयौ मोनजाबाय जानायलाय माबायदि टेस्टि ए दे आखाइ खालामदोलाय दे टेस्टिया माबायदि होनो मामि सोर लाबोदों ए मामि लाबोदों नों गाबदों मामिखौ गोसोखांनानै ए थोस मानो गाबनांगौ हामा मामिया एबि होनहैदोंमोन ना दे गाबनाङा दे जागोरदो आंहा फानहैसै दे नों जागोरदो लोंदो दे र' आं लायनि दुगैखांबाय लोगोफोर आङो फिसालाखौबो फुथुनानै लाबाय ओमफ्रायहाय दा जानोसै आरोना सान्दुंखौनो नायनो हायि बायदि मोनबाय आङो खर' साजोबलाबायो सान्दुंनि थाखायनो सान्दुंजों गारि गाखोनाय गरमजों आयौ अयथासार जाग्रोनानै लानोसै र' ओंख्रियाबो मा दं दाबो नायाखै आङो गोलोम फुजोबखाबायसो ए आंहालाय मैखुन एवदोंसो नंदों नै जानोसैलाय ओंख्रिया स्कुवास गोजा ओमफ्रायहाय नै लेस दंमोन नालाय बेखौ जाफादेरसै आङो थाइबें लादों ओरैनोथ' बिसिना ना ओंख्रि दंमोन ओमफ्राय आं दिनै जायाथ' बेखायनो आंना बेल' जाबाय आरोना मैखुन दंमोन दंनाया ओमफ्राय एवनो हाला मेंबाय पापरबो लाबोदोंमोन आङो ओमफ्राय बेखौनो मोनखाबाय एवला होननानै एवासै आं जाबोसै न'नि थाइबेंबो ओरैनो जायो आङो हाबाय थाया बे फिसा फिसाखौ सान हाबसै बेलासि जाहांबाय नै बिबार बागानावसो फैलायबाय आङो एसे माबा खानानै लानोसैलाय बिबार खानानै लानोसै नै गोजान नुथारदों माबायावहाय ओमफ्राय बेयावबा नुवासै मबाइलावसो गलनो औ ओमफ्राय नै बेखौहाय आंनि लोगोआ बिहरदोंमोनहाय
बेनि बेगरखौहाय नैबे अपराजिताया जों साहा लोंग्राया बेखौ देखायनो थिनबाय थायोना आं मालाबा मालाबा देखायबाय थाखायो ओमफ्राय सोरबा सोरबा नायनाय जायाखै मा सिगांनिखौहाय ओमफ्राय सोंहरबाय थायो आरोना बिबारा मालाबा मालाबा बिबारा अबेमोन होननानैहाय नै बेखौ लोंनानैनो ल' प्रेसार जाग्राया प्रेसारानो जोंना ल' जालाजोब्बाय होनबा ओमफ्राय जायना हाइ जानानै थायो बेना नर्माल थाबाय मालाय दाना नै बेगरानो गैया माथो बेगरानो रानाय नङा माथो गोमोन सिङावसो थागोन नामाथाय हाबनो गिबाय आं ओमफ्राय नै मोनसे माबा दङ र' माने लोगोनि बिमादै माने आंखौहाय स्कुलाव थांबा लांफा होनना बुंदोंमोन दा नुवाखै आं फिथाइखौनो सिङावसो थाखो ना माखो ओमफ्राय आं हाबनो गिबाय दा र' गाबोनहाय नायनायसै आं सिङावहाय आं गाबोन माने बेखौ दानस्राङाबा आं हाबनो गियो बिदिफ्राव बिदिनो नै आंनो थुलसि ओमफ्राय बिबारसो नांगौ नै बिदियाथ' जा एरो अयथासार गोसोम जालायबाय हागोन ना हायासैथाय हागोन ना हायासै गरमानो लाजाया ओमफ्राय दाबो जा मोजां गाबदों नै जि साइज नै गाबोननि जानो रेडि जाखालायबाय अमा स्पेसियाल फैनोसैलाय गाबोन माजों जानोथाय गोसोखांबाय आङो गोसोखांबाबो हाला थारमाने नै अन देखानोसैलाय गाबोननि फिथा जानायनि अन संगोन सासे जालायबाय आयौ नै ग्रोम ग्राम मोनाबाथाय बिदि जाथारदों माथो मोनागुलायबाय नै बोथोरा दहायनिफ्रायनो मा खालामखो आङो नै राजमाबो सोमखाबाय आं बेखौ बावजानो गिनानैहाय गाबोन जानोसै बेखौ ओमफ्रायहाय नै बेयावहाय मुगुबो सोमबाय आङो दहायनिफ्रायनो आङो फिसाला सिखारनानैहाय ओंखाम जाहोबाय एसेल' जादों बेबो ओमफ्रायहाय नै जों थाफानो दा फुजा होखां आरिखांसो नोंथांमोनजों नै फैफिनलायबाय आरोना आङो ओमफ्राय दा मोनागुलायबाय नै फिसालाखौ फुफिनसैलाय होनबा बेयावनो दोनथ'नोसै आङो दिनै बेबायदिनो थांबाय जानला मोनला उन्दुनाया माबायदि जायगा लायो नुवाखै खर'आ जोंना नैबावसो जायो ओमफ्राय गावना खालि नोरै थारमाने जोङो सानजाजों खर'सा जायो ओमफ्राय बियो माबायदि थायो नै सा खोलासो ओमफ्राय सासे बैयाव उन्दुयो सासेखौ जोदला हरबाय थायो आइखौहाय नायदो सब समाय बिदिल' ओरै सिदा जानो थिनबाबो जाया बियो उन्दुजेननायनिफ्रायनो बिदिल' उल्था जाखायो ओमफ्राय मोना जाबानोसै मुजा गाननो बिनायानो मा जायो गरमबाबो अयथासार मुजा गाननो मोजां मोनो मानसिया थाव गोथां फुनफावजोबनाय गन्थङा ओमफ्राय